गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आसु आरो असम साहित्य सभानि जथाय हांख्रायनायाव आसामनि जनजातिफोरनि फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै बावैसो सिगां आसाम सरकारनि केबिनेट आरो आसामनि सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि बिथिङाव लानाय आयदाफोरनि सायाव गुवाहाटीनि हटेल प्राग कन्टिनेन्टेलनि कनफारेन्स हलाव मेल जथुमनाय जायो। जथुमाव गुबैयै आसाम सरकारा बर', असमिया आरो गुबुन बिमा राव बिजोंनि फरायसालिफ्राव थाखो 3निफ्राय 12 थाखोसिम सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंथाय होनाय, बर', असमिया आरो बिमा राव बिजोंनि फरायसालिफ्राव इंराजि बिजोंखौबो समानै सोसनफानो नागिरनाय, आसामनि मोनफ्रोम बियाबाव बर', असमिया आरो बिमा राव बिजोंनि फरायसालिफोरखौ आदर्श फरायसालि बानायनानै इंराजि बिजोङाव सोलायहोनानै CBSE आवथायाव लांनो नागिरनाय, आसामनि मोनफ्रोमबो बियाबाव CBSE नि आवथायाव इंराजि बिजोंनि फरायसालि गायसननाय आरो गोबां जेंनाफोरनि सायाव गुवारै आरो गोथौयै सावरायनाय जायो होनना मिथिनो मोनो। गहपुरनि ककिला उदां आफादनि बानजायनायाव 1 नं बिजयफोर गामिनि गेलेग्रा फोथाराव 37थि जोलुर बादायलायनाया जोबलांबाय। जोबथा बादायलायनाया जादोंमोन बरफुखि FC आरो थारायबारि दानसोरां FC मोननैनि गेजेराव। बे बादायनायाव बरफुखि FCखौ 4-2 गलाव फेजेनना दानसोरां FCआ देरहायो। देरहासार जागिरिफोरनो बान्था महरै 15,000 रां बान्था आरो लोगोसे ट्रफि, नैथि देरहासार जागिरिफोरनो 10,000 रां बान्था लोगोसे ट्रफि होनाय जायो। उदां आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै हिन्जावसानिबो जोलुर बादायलायनाय होफायो। सानसेनि बादायलायनाय बे बादायनाया जादोंमोन इउनाइटेड गार्ल्स FC फारसे सेलेम गार्ल्स FCनि गेजेराव। इउनाइटेड गार्ल्स FCआ 1 गलाव देरहासार जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो अरुणाचलनि समाज सिबियारि पाम्पु पारि बेबिदेरि, लोगोसे माननि आलासि मिसेस बैजयन्ती बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना। बनसुनि दैदेननायाव फिन बड'लेण्ड सोमावसारनो जानजि खाफ्रादों। फैगौ 2 सेप्तेम्बर अक्ट'आव क'क्राझार देबरगाव गेवलां फोथाराव जानो गोनां बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि बानजायनायाव आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सुबुंगौमायाव गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय बनसुआ खावलायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। 2 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम जानो गोनां खुंगा 9थि मुंख्लं जोसेफ बसुमतारी गोसोखां जोलुर ट्रफि बादायलायनायखौ जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो MJBM FTT जों जयै रायमना गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी, मावख' नेहाथारि बुदिराम बसुमतारी बिथांमोना। लोगोसेनो बाहागो लाबावनो हादोंमोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरिफोर आरो MLA EM आरो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि सिनियर फराम नब्लाङाव रामफलबिल बनसु खोन्दोखौ गासै सा 35 सोद्रोमाफोरजों दाफुंनाय जाबाय होननानै क'क्राझार जिल्ला बनसुनि आफादगिरि ध्रुब कुमार नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनिसिम फोरमायहरदों। बे रामफलबिल खोन्दोनि आफादगिरि महरै बिबान मोनदों मुस्रि इराग्दाव नार्जारी बिथाङा। बे खोन्दो दानायाव आलासि महरै नुजाफैदों सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि मुस्रि बनजुन मन्जुल बसुमतारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि। बे खोन्दो दानायखौ बोसोनजों लोगोसे थुलुंगा होनो थाखाय नुजाफैदों बर'नि मेलेमजिबि बिथांमोनाबो। बड'लेण्ड गट टेलेन्टनि मेगा अडिशनखौ उदालगुरियाव खुंगोन। बड'लेण्ड असिन कालचारेल डेभेलपमेन्ट क'अपारेटिभ ससाइटिया बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ बानजायनो साखाफारा जादों। बड'लेण्ड गट टेलेन्ट मेनेजिं डाइरेक्टर रन्जित नार्जारी बिथाङा खौरां बिजोङाव बे बाथ्राखौ बुंथियो आरो बयखौबो बाहागो लाना गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो खावलायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर सरकारा ग्रेडफोर साख्रि थिसननांगौब्ला रायजो सरकारनि गनायथि लानांगौ। भारत संबिजिरनि 6 शेड्युलजों दाजानाय BTC खुंथाया गाव हारसिङै ग्रेडफोर साख्रि होनो हानायनि गोहो दङमोन। नाथाय दायो बिटिआर चुक्तिनि उनाव BTCआव ग्रेडफोराव साख्रि थिसननो थाखाय रायजो सरकारनि गनायथि नांगौ। BTC एबा 6 शेड्युलनि मोनखानाय गोहोआ गोमालांनायखौ मोनसेनि उनाव मोनसे बेरखांनाय नुगासिनो दङ। आथिखालनि बिटिआर सरकारा रायजो सरकारनि गनायथि गैयाब्ला BTC ओनसोलाव ग्रेडफोर साख्रि होनो हाया। जायनि थाखाय थांनाय बावैसो सान सिगां आसाम सरकारनि आबाद बिफाना BTC आबाद बिफाननि डाइरेक्टरनो लाइजाम नटिस हरनायनि उनाव थांनाय जुलाइआव रेगुलार जानाय 4 ग्रेडफोर साख्रिनि गनायथिलाय एपइन्टमेन्ट लेटारखौ BTC सरकारा केन्सेल खालामबाय। सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डजों खुंफुंजानाय आनजादाव उथ्रिसार जानानै BTCनि आबाद बिफानाव गोलाव सम साख्रि मावनाय फारियै सरजित बर्मन, महित नार्जारी, प्रबिन कुमार बसुमतारी, राजा कुल आजम पाटगिरि बिथांमोना दिनै हरखाबै साख्रिनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। हरखाबै सरकारा बिब्दियै फोथाय खेबस' खालामनायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो थाबैनो बिटिआर सरकारा साख्रियाव थिसनफिननांगौ होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।